मिजिंखौथ' आंबो जोबोद मोजां मोनदों बिथांमोना दि दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो बिसासा दं बेखौ लानानै बिथांमोना दिनै आंजों फैफिनदों मानो होनब्ला बिथांमोननि अननाय बिथांमोननि खाथिनायावनो आङो खेबनै देरहासार जाबाय बिपिएफनिफ्राय नाथाय आं माखासे जाहोननि थाखाय आङो बिजेपिआव बारलांनाय जादोंमोन नाथाय आं गोबां सम माने गेपिं दंमोन रावजोंबो आं सावरायथ'वाखैमोन नाथाय दिनै आं लासै लासै दा नुहुरखाबायबो आङो जेनेब्ला बिटिसि ओनसोलाव जेनोखि दा इउपिपिएल आरो बिपिएफ आरो बिजेपि मोनथामबो स्ट्रं पार्टी दा बे स्ट्रं पार्टीयाव देरहानांगौ जायोब्ला आंबोथ' खस्थ' खालामनांगोन ना ओंखायनो आं दा जोंनि फुराना वार्कारफोरखौ आङो रायज्लायगासिनो दं जा रायज्लायदों बिथांमोना पजिटिभ खोथा होदों फैदों बिनि थाखाय आङो मनगावनि जेनेबा पार्कगावनि गासिबो इउथनि सोद्रोमा बिथांफोरखौ आङो साबायखर बावो बिथांमोना दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो मोजां मोननाया दङ दासिमबो बावाखै बिनि थाखायनो आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं मैयाबो आङो 250 जन बैयाव बिपिएफनि वार्कारफोरखौ आं माबायाव लानाय जादों मा होनोमोनलाय बे हाटखला बाजाराव आङो आदिबासि ओमफ्राय नेपालि बेंगलि माखासे दंबावोमोन बिथांमोनाबो आंनिखामोन सिगाङाव बिथांमोना गेजेर खन्द'आव माबा पार्टियाव थांदोंमोन नाथाय दा आंजों फैफिनजोब्बाय आरो बिनिफ्राय आरो मैयाबो आं बनगाव ओनसोलनिनो जायनाखि बिथांमोना इउर'प खामानि मावग्रा बे माबा जावलियापारा दुरामारि जावलियापारानि बर' गामिनि गासै 14 जन इउथनि वार्कार बिथांमोना आंजों आरो जयनिं जाफैबावदों बिथांमोनाबो बावाखै आंखौ दिनैसिमबो थेवबो बिथांमोना जाफैदों बिसोरबो गासिबो इउथनिनो नेताजोब आरो मावथि फावरियाजोब आरोखि बिथांमोना आंजों जयनिं जाफैदों बिटिसि बैसागुआ 2022 जानो थांगासिनो दं बनगाव हिसाबै बिजेपि दलाव माबायदि साखाफारा एबा गोख्रों दिनैथ' साननानै नायोब्ला बिजेपिआ खोबैनो स्ट्रं मानो होनना बुङोब्ला जोङो बर' हिसाबै जोङो मोनथाम पार्टियाव गावगोन इउपिपिएल बिपिएफ बिजेपि जों गुबुन हारिखौ जाय बोनो हागोन बेनो देरहासार जागोन आरोखि दिनै आं नुदों लासै लासैनो गुबुन हारिफ्राबो बिजेपिआव फैगासिनो दं जितु आं मैयाबो सोदों बिसोर गासिबो गुबुन हारिजोंमोन बिथांमोना बिजेपिआव फैदों सोबावनांगौ दं गुबुन हारियाबो दंबावो बुजायनांगोन जाय बिथांमोना आंखौ मोजां मोनदों फुराना वार्कारफोर बिथांमोना गावसोरनो कन्टेक्ट लादों आंबो कन्टेक्ट लादों जाय फैदों जाय फैयाखै गासिबोथ' सासे मानसिखौ मोजां मोनजोबा बयहाबो गुबुन गुबुन आलदा आलदा आइडिय'लजि थायो बे हिसाबै आं गासिखौबो आं मोनजोबनो हायाखै थेवब्लाबो जाखिनि मोनदों आं मोजां मोजां मानसिखौनो मोनदों दाखालिबो आङो माबायाव लाहनपुराव आङो 12 न'खर जयनिं खालामहैदों बर'फोर गोजा दाखालिबो आं सनापुराव 26 न'खर जयनिं खालामहैदों बर'फोर गोजा बेबायदिखौ नायोब्ला थारमाने बिजेपिआ दा बयनिबो सिगाङाव दङ होननानै साननो हायो आरो जिहेतु नोंथाङा जौगाथायनि बिथिङाव माबायदि मावफुंजादों जौगाथायाथ' दिनैसिमबो जादों आंथ' 5 बोसोरल' एम जादोंमोन एम जानायावथ' आं सेरखम हाजोबाखैब्लाबो जाखिनि मावदों आं बेखौ मावद्रायाखै होननो हाया मावदों आरो बिपिएफ दिनाव गोबां खामानि जादों बेखौ रावबो नंखाय बुंनो हाया बिपिएफआ गोबां खामानि मावदों दा दिनैहाय जोङो इउपिपिएल आरो बिजेपि सरकार हिसाबै इउपिपिएलआबो गोबां खामानि मावबाय रास्ता गिदिर लामा गिदिर गासिबो जाजोब्बाय आरो बिथांमोना बोसोरथामल' जानाय हिसाबै हयथ' हाथ'वाखै जाहैबाय बिथांमोनाबो हयथ' मावगोन आंखौ आंहा बिसास दं आरोखि गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुवारि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन
क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार आरो BSS डिप्ल'मा इन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जि। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSSजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।